प्रटेस्टआ गासै लेभेलावनो जादों आरो बे मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्टनि बाथ्रा जोंनि एडमिशन जोंनि एजुकेशनल इन्स्टिट्यूशन जोंनि रिक्रुटमेन्ट जोंनि एपइन्टमेन्ट दा जायफोर दिनै यां जेनेरेशन आं दहाय फुङाव बुंदों 30-40 बोसोर आन्दोलननि उनाव जि मोनसे जोंनियाव इन्स्टिट्यूशननि क्राइसिसमोन जोंनियाव ह्यूमेन रिसोर्सनि जि क्राइसिसमोन जों गासैबो बिथिंजों फरायनो मोनाखैमोन साख्रि बाख्रि जोङो नागिरनो खाबु गैयामोन जोंखौ बन्चित डिप्राइभ खालामनाय जायो आर्मी पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन आन्दोलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिननानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि मोजां मोजां ब्रेननि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस खालामनाय जादोंमोन बे गासै चेप्टारखौ बारबोनानै जों अस्तित्वनि संग्रामाव दावहायाव जों देरहानानै जोंनि सिक्सिडल मोनबाय दा हारिया बड'फाया बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम ह्यूमेन रिसोर्स दानायनि सम बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों एम लानानै फैदों गावबा गावनि केरियारखौ दानो लुबैयो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनो लुबैयो साख्रि बाख्रि बिथांमोना माने नेशनेल बा स्टेट लेभेलाव जब अपरचुनिटियानो जा केरियार दानायानो जा बयहाबो मोनसे सिमां दङ बे सिमाङाव जेला जोंनि रिजार्भेशनाव झटका होगोन जेला 45 लाखनि जायगायाव 2 कोटिया बासाबोगोन जोंनि सिमाङा जेरावबो जायगा मोननाय नङा आरो बे एसेम्बलि पार्लियामेन्ट सिक्सिडलनि माने नोङो माने एमसिएलए सिट अबा अट'नमास काउन्सिलनि जिएम बा मेम्बार बा पन्चायत भिसिडिसि गासैयावबो बे दखल जागोन बेखायनो जोंनि स्टुडेन्ट फरायसा फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायालासिनो दानि आथिखालनि सिसिटुवानि आन्दोलन एबसुनि आन्दोलन आसामनि थासारि परिबेस परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों बबेबा इउनियन बडियानो हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों बबेबा इउनिट एबसुआ खालामदों बहाबा बसलिसा खालामदों बहाबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्बलियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस सृष्टि जादों आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै हुलुस-थुलुस खालामदों होननानै दाय होनो नागिराखै खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम किन्तु बिथांमोना होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस-थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिटुएशन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस-थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिटुएशन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना डिसि अफिसनि मोखाङाव सेक्रेटारियेटनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों कुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ इमोसन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि सार्थ एसटिनि सार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय आं खावलायबाय